We are all together. जों बयबो जहैनो दं किन्तु politics बा double game दा गेले. Go behind that culprit. बै culprit को chase खालाम, बेखौ बादा हो, होबथा. फारसे decision लानो हानाय, order pass खालामनो हानाय मोन्थाय गैया. So who is the culprit? बेखौ target खालाम. Stop politics. Politics को बन्द खालाम. दिनै हरखाबै मोनसे गोख्रों रल लानाया बिथांमोननि एनार्जिखौ नायनानै जों मोनसे जिनिसखौ हमदांना मोनो जे बे प्रसेसआ थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो बहाबा नङा बहाबा माबा मोनसे गुनजेर अरनानै दंखायोमोन. दिनै फरायसा आफादफोरा जोंनि इउनिभारसिटिनि स्टुडेन्टसफोरा जोंनि बर'फोरल' नङा एन्टायर नर्थ इस्टनि ट्राइबेल्सफोरा दिनै एसटी नि फारसे गादबनायनि फारसे आवाज दैखांगासिनो दङब्ला नाथाय UPPL लेड बीजेपी गभर्नमेन्टआ 5 बोसोर जथायै मोनसे कोalition गभर्नमेन्ट फर्म खालामदों. कैबिनेट मिनिस्ट्रिबो दङ एन्ड इवन बीजेपी स्टेट आरो सेन्ट्रेलाव बिथांमोना सरकारबो दङ. जों जेब्लायबो अपोज खालामगोन बेनि फारसे. आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो जे भारतनि संबिधान मथे दिनै एसटी होनो थांमारदोंब्ला बिथांमोना दिनै जोंखौ जेनेरेलाइज खालामनो सानदोंब्ला जोंहा मानगोनां गाव हारिनि गेजेराव मोनसे अर फोजोंनो नाजायो. इउजि ब्रह्म सार नोंथाङाबो केबिनेट मिनिस्ट्रियाव 5 बोसोर दिनै जाफैनोसै. हेलो एसपी ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो आङो खावलायो जे नोंथांमोना गोसो होनानै दिनै नोंथांमोननि साननाया आलादा आलादा जानो हागौ थेवब्लाबो समनि आंखालनि गेजेरजों आङो नैबे भिडिअखौ दिनै लाबोदों नैबे हर गेजेरावहाय आरो आं मोनथियो गोबां दैदेनगिरि इन्टेलेक्चुवेलफोर नोंथांमोनाबो नायो. आङो रोङाब्लाबो आं जाखिनि बुजिदों आंनि आन्डारस्टेन्डिंजों आं नोंथांमोननो मोनसे खोथा खावलायनो लुबैयो. बिराद बेले बेजे बाथ्रा आङो बुंनो सानाखै. गुबै पइन्टसिम थांनायनि सिगां नोंथांमोना बयबो मोनथिखायो हरखाबै होनगोन ना माहै बुंगोन बे गावबा गावनि साननायसै. किन्तु दिनै एसटी स्टेटासखौ लानानैहाय गोबां दुंहाव थासारि मोनसे सोमजिगासिनो दं. स्पेशली आं व्यक्तिगत जुदि आंनि बर' हिसाबै आं ट्राइबेल हिसाबै मोनसे खोथाखौ आङो स्पष्ट बुंनो लुगैयो. बिनि उनाव नोंथांमोना कमेन्ट्सखौहाय हरनो हागोन, गाव गावनो अपिनियनखौहाय फोरमायहरनो हागोन. एसटी हिसाबै आंबो लुबैयाखै सोरबा सय जनगोष्ठी बा आन जिखुनु एक्जिस्टिं जितु ट्राइबेलफोरनि अनगा आरोबाव सोरनोबा बे मर्यादाखौ नैबे समावहाय होनांगौ बा होनायनि सम जाबाय होननानै आं सानाखै. मानो होनना बुङोब्ला दिनै जिहेतु मोनसे फोसावनायाव जोङो बयबो मोनथियो जोंनि पपुलेशना नियर अबाउट समथिं 45 lakhs बा समथिं आरो जायफोरा एसटी स्टेटास बिगासिनो दङ क्र'रावहाय दं. स' बहा लाख आरो बहा क्र'र. डेफिनेटलि आल्टिमेटलि मा जाहैगोन जोङो मोनसे जेनेरेल केटेगरि बा जेनेरेलि जोंखौ केटेगराइज खालामनायनि मोनसे षड़यन्त्र बा थांखि लादों होननानै आङो सानो. आरो बेनि थाखाय रावबो व्यक्तिया जाय एसटी इभेन इन गभर्नमेन्ट बा इन नन गभर्नमेन्ट रावबो लुबैयाखै जोंनि काउन्सिलनि बिथोराव बा जोंनि एसटी बिदा फंबाय बिथांमोना. नोंथांमोना बुजिदो पलिटिकेलि जों किसु खोथाखौ एसटी नि बेलायाव होन बा जिखुनु बिथिङावनो बुं जोङो डाइरेक्टयै थोंजोङै बुंनो हाखाया. बे स्पष्ट. दिनै काउन्सिलावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै रिसेन्टलि एबसलिउट मेजरिटि मोननानै काउन्सिल गभर्नमेन्टआवहाय फैदों. बेनि जायगायाव मानगोनां प्रमोद बर' बिथाङा जुदि दिनै फैफिननाय मोनब्लाबो इफ
स्टेटआ बेखौ अलरेडि इनिशिएटिभ लाखाबाय बा होनायनि थिरांथा खालामखादोंमोनब्ला बेवहाय सोंथिया फैयो either हाग्रामा or Promodboro has nothing to deal with it. मानो जों मोनसे काउन्सिलसो सालायगासिनो दङ whoever it may be either BPF or UPPL. दा बेवहायनो क्वेश्चना फैयो साबैसे MLA आ दिनै स्टेट गभर्नमेन्टआवहाय रिप्रेजेन्टेटिभ महरै रिप्रेजेन्ट खालामगासिनो दङ who holds the absolute majority in the state assembly. थांनाय 5 बोसोराव केबिनेट मिनिस्ट्रिखौ सोर लादोंमोन दिनै हरखाबै एसटी स्टेटासखौ एप्रुभ खालामदों बा खालामनो हानाय पर्यायसिम फैदोंब्ला बे प्रसेसआ 5 बोसोरनि समावनो सावरायजानाय बेखौ दिनै मुं लानांगौना लानांला थेवब्लाबो आङो लाथारनोसै जोंहा मानगोनां गाव हारिनि गेजेराव मोनसे अर फोजोंनो नाजायो इउजि ब्रह्म सार नोंथाङाबो केबिनेट मिनिस्ट्रियाव 5 बोसोर दिनै जाफैनोसै so why you could not oppose बे प्रपोजल बेनि फारसे स्टेटआ मा आखुजों खारगासिनो दङ all in all नोंथाङा बेनि खौरां मोनदों नोंथाङा केबिनेट मिनिस्ट्रियाव दङमोन दा फैयै 6 दानल'सै बा बेनि खमसिनसोबाव रिसेन्टलि बिटिसि इलेक्शननि उनावहाय माबा मोनसे कम्प्रमाइजनि गेजेरजों फैगौ बिसायख'थिखौ लानानै हयथ' सरन बर' बिथांखौ बिपिएफ पार्टीनिफ्राय केबिनेट मिनिस्ट्रियावहाय पजिशन होबाय बे गुदि बिजौ एख' मिथिया आंनि आन्दारस्टेन्डिंआव दै बियो गुदि बिजौ एख' मिथिया now the question is after all ST status होनायावहाय टटेलि आं इगनर आं सपोर्ट गैया आं बेनि हेंथायै बाथ्रा बुंगोन ST स्टेटास होनायाव सोरबा थोंजोङै गोसो मेलेम बा जिउ सोलेर होथाबनानै जुदि बेखौ थारैनो गावनि पलिटिकल बेनिफिटनि थाखाय गावनि लाबा-लाबनि थाखाय खालामथारनांगौ बा जानांगौ होननानै सानदोंब्ला आंबो गसंगोन बेनि फारसे आरो बे एसटी मर्यादा होनो थांगासिनो दङ होननानै आंबो अलरेडि बहुत भिडिअ होखांबाय आंबो बेनि फारसे काउन्टारबो होखांबाय थ' दिनै गोबाव समनि उनाव सानथामसेनि उनावहाय आं दिनै बे भिडिअखौ लाबोफिनदों खारना बेनो सिम्पल दिनै फरायसा आफादफोरा जोंनि इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टसफोरा जोंनि बर'फोरल' नङा एन्टायार नर्थ इस्टनि ट्राइबेल्सफोरा दिनै एसटिनि फारसे गादबनायनि फारसे आवाज दैखांगासिनो दङब्ला जोंबो एसटि जोंबो बर' फिसा हिसाबै जोंबो बेनि फारसे आवाज दैखांगासिनो दङ आरो दैखांबाय थागोन बाट क्वेश्चन इज एसे क्रिटिकेलि सानना नायनांगौ कमन व्यक्तिगत कमन सिटिजेन्सफोरा खायसेया बुजिनाय नङा आंखौ गाज्रि कमेन्ट्सबो हरनो हानाय बाट प्रेक्टिकली जों सानना नायोब्ला yes definitely election is knocking at the door दरखंआवनो इलेक्शना नक खालामगासिनो दं जिहेतु आं बेवहाय पलिटिकल कन्सपिरेसि दङ होननानैबो थोंजोङै बुंनो सानाखै नाथाय इउपिपिएल हिसाबै दिनै पजिशना मा बिदिबो साननो हानाय ना दिनै इउपिपिएलनि पजिशना 0 बेलाफारसेथिं दिनै इउनिभार्सिटिनि छात्रफोरा एसटी मोनथायनि फारसे हेंथा 6 जनगोष्ठीनि फारसे जि हेंथा खालामनाय बे एब्सोल्युटलि 100% राइट आरो जों बेनि फारसे बयबो ज'है हेफाजाब होफागोन आं बेखौ खावलायो आरो जोङो बेखौ अपोज खालामबाय थानांगोन बे फार्स्ट प्रायोरिटी सेकेन्डलि आइदार गभर्नमेन्टआव थानाय बा नन गभर्नमेन्टआव थानाय माने अपोजिशनाव थानाय
पलिटिकल हान्जाफोरा एसटि गाव हारिनि थाखाय स्टप पलिटिक्सखौ बन्द खालाम। जिहेतु दिनै एसटि स्टेटासखौ बिनानै जे मोनसे एप्रुभेलनि खौरांखौ मोननाय लोगो लोगो जे दुंहाव थासारि बा 6 जनगोष्ठी बायदि दिनै हरखाबै मोनसे गोख्रों रल लानाया बिथांमोननि एनार्जिखौ नायनानै जों मोनसे जिनिसखौ हमदांना मोनो जे बे प्रसेसआ थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो बहाबा नङा बहाबा माबा मोनसे गुनजेर अरनानै दंखायोमोन। स' दिनै बेड लाक बा गुड लाक आं मिथिला, बेनि सुजुगखौ सोरबाया लादों आरो बेनि दायखौ सोरनोबा जाबसिनदों, बेखौ नुगासिनो दं। आफ्टर अल एसटि स्टेटास मर्यादा होनायनि फारसे जों बयबो हेंथाखा, जों बयबो बेरेखाखा आरो जों बेनि फारसे जोंहा सोरखौबा सापर्ट खालामनांगौनि गोनांथि गैया। जों अलवेज ट्राइबेलनि फारसे जोङो सिन्था खालामगोन आरो बेनि एगेन्स्ट सोरबा जुदि मावोबा खामानि बा बेनि आखु जों बेनि फारसे जों अपोज खालामगोन। नाथाय बेनि सायाव सोरबा डाबल क्रेडिट लानानै डाबल गेम गेलेनो सानदोंबा साबधान जाखा। दिनै बिसायख'थिनि सम जिहेतु बेबा बेखौ सन्देह खालामनाया बे स्वाभाबिक, किन्तु बेनि गेजेराव जों दिनै थोंजोङै नुहुरदों दिनै सोरबा बायदिया एसटि स्टेटास होनायनि फारसे बादा होनाया 100% राइट, किन्तु बेनि फारसे पलिटिकल गेन लानो नागिरनाया बे किन्तु बिराद गिदिर भुल जागोन, गोरोन्थि जागोन। स' हाग्रामा महिलारि बिथाङा जाहैबाय मोनसे काउन्सिलनि चिफ। बेहा स्टेटनि डिसिसननि फारसे बुंनो मोन्थाय बा बुंनो हानाय बा बेबायदि एसटि होनांगौनि फारसे डिसिसन लानो हानाय, अर्डार पास खालामनो हानाय मोन्थाय गैया। स' हु इज दा कालप्रिट बेखौ टारगेट खालाम। नाथाय गेजेर गेजेर नुदों जोंनिया गावजों गाव सोंखारिनायखौ गारा। नैबेबायदि अलखदनि समावबो गावजों गाव हाद्रि फुनलानाय, हाब्रु सारलानाय, आसि थुनाय, नाम दाखिनानै बुंनायखौ गारा। बे स्वभाबखौ गार। नोंथांमोना मेलेमजिबि बेक्तिगत रोंखा राखा फरायसाफोरा दिनै फरिखाखौ बातिल खालामलायनानै दिनै प्रटेस्ट खालामनो गोनां बाध्य जादों। गो बिहाइन्ड दैट कालप्रिट। बै कालप्रिटखौ चेस खालाम, बेखौ बादा हो, होबथा। खिन्थु डाबल गेम दा गेले। स्टेटआव दिनै 5 बोसोर जानो थांगासिनो दङ। हु वाज दि केबिनेट मिनिस्ट्रि? मानाव गेदेर उरखाव-गोरा ब्रह्म। थांनाय 5 बोसोराव बिजेपिजों एलायन्स गभर्नमेन्ट फर्म खालामदोंमोन। बिथांमोना 12था मासियाव देरहादोंमोन, बिजेपिया 9था मासियाव देरहादोंमोन। जथायै मोनसे कलिसन गभर्नमेन्ट फर्म खालामो। 5 years टार्म्स कमप्लिट जानोसै। बिथाङा केबिनेट मिनिस्ट्रियाव दङ। स' एब्सोल्युटलि बिथाङा बेनि फारसे नलेज दङमोन। मानो एवेर खालामदिया? मानो अवेरनेस फोसावाखैमोन? मोनद' हारिनो एसटि होनायनि जे थांखि लागासिनो दङ। दिनै भारतनि संबिजिताव कन्स्टिट्यूशन अफ इन्डियायाव दिनै बर' रावजों 8th शिड्यूलाव हाबनाय जे भाषाफोर दङ, बेफोरनि रावाव गासैबो संबिधानखौहाय लिरनो थांगासिनो दंखायो। दिनै बर' रावाव लिरजाबाय। बेनि फारसे क्रेडिटखौ जुदि बिटिआर एग्रिमेन्टनि दारै जादों, मानाव गेदेर प्रमोद बर' बिथांनि नाजानायाव जादों, पजिटिभ पार्टखौ जुदि गावनि फारसे क्रेडिट लानो हायोब्ला दिनै माखासे जिनिसखौ गावनि फारसे गैयाब्ला बेखौ सोरनिबा फारसे दाय जाबसिननायाबो बहानि जुक्ति जाखो?
दिनै पजिटिभ साइड बा आंनि क्रेडिट, नेगेटिभ साइड बा सोरनिबा फारसे दुसिनाय, बे फेयर नङा। बेबायदि डार्टि पलिटिक्सखौ जों बयबो बुजियो। 8 जन एमएलए रिप्रेजेन्टेटिभआ रिप्रेजेन्ट खालामो आसाम एसेम्ब्लियाव आरो अनलि 2 रिप्रेजेन्टेटिभआ अपोजिसन हिसाबै सारि सारि बोसोर बिथांमोना दङमोन। नो एनि एक्टिभ रल, मानोना अपोजिसनाव दङ, खुनु केबिनेट मिनिस्ट्रिबो गैयामोन। नाथाय इउपिपिएल लेड बिजेपि गभर्नमेन्टआ 5 बोसोर जथायै मोनसे कलिशन गभर्नमेन्ट फर्म खालामदों। केबिनेट मिनिस्ट्रिबो दङ, एन्ड इभेन बिजेपि स्टेट आरो सेन्ट्रेलाव बिथांमोना सरकारबो दङ। राज्य सभा, लक सभायाव एमपिबो दङ। लोगोसे जोंनि माहारि आफादजों मदद मोननानै देरहालांनाय मंगलदै समष्टिनि राज्यिक बिजेपि बर्तमाननि प्रेसिडेन्ट, बिथाङाबो एमपि हिसाबै दङमोन। Why you couldn't raise a voice for these grievances? So दिनै आंनि बुंनांगौआ बेनो, मरान मटक टाइ आहमफोरनो 6 भेलि एसटि भेलि माबा मोनसे होनो नागिरदों आरो 6 जनगोष्ठी हिसाबै बिथांमोननो ओरैहाय आनडिभाइडेड गवालपारायावहाय एसटि प्लेन्स महरै जुदि होनो नागिरदोंबा जों बेनि फारसे हेंथा। जुदि जाथाराब्लासो होनना बुंदों आङो, देन एसटि भेलि हिसाबै टाइ आहम, मरान मटक बिथांमोननो जे होनो नागिरदों स्टेटास, बेवहाय जुदि एख' खहा जायाब्ला, बेबायदि होयोब्ला जोंहा खहा जायाब्ला, आनडिभाइडेड गवालपारानो जुदि एसटि प्लेन जिथु जों बर' हिसाबै नर्थ इस्टआव स्पेसियेलि एसटि प्लेन, एसटि हिल्स हिसाबै खुनु अन्य रायजोआव गैया, बा जोंनि नर्थ इस्ट हिसाबै बेखिनिया दङ। जोङो एसटि प्लेन्स होनांगौ, एसटि हिल्स होनांगौ होननानै 6 जनगोष्ठीफोरनो थाखाय जों सापर्ट खालामो। जों जेब्लायबो अपोज खालामगोन बेनि फारसे। आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो जे भारतनि संबिधान मथे दिनै एसटि होनो थांमारदोंब्ला, बिथांमोना दिनै जोंखौ जेनेरेलाइज खालामनो सानदोंब्ला, वी आर अल टुगेदार, जों बयबो जहैनो दं, खिन्थु पलिटिक्स बा डाबल गेम दा गेले। जोबथारनायाव मोनसे बिराद गिदिर कुइसन मार्क जानानै थाबाय, जिहेतु फर द मोशन एगेन्स्ट द मोशन नैबेफोरबायदि पइन्टआवहाय हु हेज टु स्पिक फार्स्ट? आसाम केबिनेट मिनिस्ट्रियाव दिनै सारि सारि बोसोर थानानै मानो खनसेबो अपोज खालामदिया? बावैसो चरण बर' बिथाङा अखा मोफ्लामनाय बायदि मोफ्लामगासे केबिनेट मिनिस्ट्रि फोसावजादोंमोन। बिथाङा दासिमबो गावनि अफिस सिजेल जायाखै। बिदि बेलायाव हरखाबै बिथांनि फारसे आरो बिथांजों लोगोसे एन्टायार मोनसे रिजनेल पार्टिनि फारसे दसि खालामनाया बा गावजों गाव आसि थुलायनाया, बे बहाबा नङा बहाबा जोंखौ गावजों गाव दुरबलसो खालामगोन। बेनिखायनो जों हाजासे स्टेटनि फारसे आसि थु, दिनै स्टेटआ मा डिसिजन लादों बेनि फारसे जों बयबो आवाज दैखांनांगौ। दिनै स्टेट सेन्ट्रेला दिनै बेनि फारसे जोंनि आवाजखौ खोनासंनांगोन, जों बेखौनो खावलायो। खिन्थु जों गावजों गाव आसि थुलायनानै हाब्रु हाद्रि सारलायनानै जोंहा मुलाम्फा गैया। बेवहाय सोरबा थार्ड पार्टी एजेन्सि बायदि रल लाग्रा व्यक्तिफोरासो बेनि क्रेडिटखौ लानो थांगासिनो दं। बे वान एन्ड अनलि मोनसे पलिटिकेल कनस्पिरेसि। एगेन आं रिपिट खालामबावो, एसटि बिनायनि फारसे, जोंनि एक्जिस्टिं ट्राइबेलफोरनि फारसे हेंथायै सोरबा एसटि बिबावनायनि फारसे जों जेब्लायबो गसंगोन, जों जेब्लायबो स्टेन्ड खालामगोन। बाट प्लिज डोन्ट प्ले आ डाबल गेम। That's a humble request. And जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोना दिनै जे एग्जाम बातिल खालामलायनानै प्रटेस्ट खालामनो गोनां बाध्य जादों, बेबायदि समा दिनै जोंनिसिम सौफैबाय। अब्ला जों बोरै जिरायबावगोन?
पलिटिक्सआ सेकेन्डारि। आफ्टर अल जोङो जाथि राव हारिमु जोंनि थांनानै थायोब्ला जोंबो दिनै थांनानै थागोन बा जों बेफोरबायदि गावजों गाव कनभारसेसन खालामलायबाय थानो हागोन, शेयार खालामलायनो हाबाय थागोन। खिन्थु जाथिनि अस्तित्वआनो थायाब्ला जों बोरै थावरिगोन? बेनि गियाना जों बयनावबो दं। बेनिखायनो जोङो गावजों गाव आसि थुलायालाबासिनो let's march towards the positive road. Let's fight together. बेनोसै रावखौबो आङो दुसिनो सानाखै। जोबथारनायाव फंसे खोथा बुंबावगोन। माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला प्लिज नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। आं बेनि फारसे सुद्रायनो नाजागोन। आरो जोबथारनायाव जोंनि लिडार्सफोरनि फारसे खौराङा बेनो, मेसेजआ बेनो जे नोंथांमोना बुजियो दिनै जोंनि थासारिया मानो बिदि जादों आरो मानि थाखाय जानो मोनदों। लास्टलि आरोबाव गावनि व्यक्तिगत लाबालाब बा पलिटिकेल बेनिफिट्सखौ दोनथ'लायनानै हारिनि अलखदखौ सिन्था खालामग्रोनांगौ। जय बर' हारिनि। गोजोनबाय, खुलुमबाय।